बिखुनजोफोरनाव आलासि जाफैनायजों लोगोसे ओरै साहाथिंजाय दावखोबोना भुटान बर्डार सेरनि बागमारा हाथाय दा बेवहाय आङो दिनै बुहुद गोबावजों फैदों बेजों लोगोसे जोंना नै ब्रादार सोमदोन बरगयारि बिथांखौबो लोगो मोन्दों बिथांनि दिनैनि ड्रेस गाननाया एसे आलादा रोखोमनि आरोना दा आं बिथांनिफ्रायनो मिथिनानै लानोसै नोङो दिनैहाय मा टारगेट लानानै फैदों बाजाराव ड्रेसाखौ एसे आलादा रोखोम नुदों आं माबा गरम बोथोर नालाय माबा गानला एसे गुसुसिन मोनलायथियो मा साइन्स दं बेखौ मिथिया देहाया साबसिन मोनो आरो ओंखायनो एसे गुफुर गानबोदों आदसा बेनो दा नायदों नै बुहुद गोबावनि उनावहाय आङो मालिबिथा बाजाराव फैदों आरोना बागमारायावहाय ओमफ्राय नै जोंना एक्सट्रा कपि आरोना इउटुबार ओमफ्राय नों मा रोखोम इन्ट्र होयोमोन एसे बुंहरदो दे फंनैसो आं इउटुबाव गैलिया होनब्लाबो सिगांनि इन्ट्रआ मा रोखोम होदोंमोन दे वेलकाम लोगोफोर दिनैनि मोनसे गोदान भिडिअनि सायावथ' लोगोफोर आं दिनै नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय बेनोमोन आरो आच्छा दा ओमफ्राय नायदो नै इउटुबनि पेमेन्ट मोननायजों बेसे दखान होखो दाने नै इउटुबखौनो गारबावबाय नै नायदो नै वा ओरैबायदि गिदिर दखान होबाय आरो इयो नै नायदो मालिबिथायावहाय बागमारा दखानाव बेनो टप आरो ने गरमावहाय बेनो मोजां लोगोफोर नै औवा मेवाइ दा बेखौनो लाबाय आंबो दा दाउ बेदरजों जाहैनोसै आरोखि आङो 30 थाखा गथा ओरैबायदि गोथाव आरो बियो जानोहाय नै बे आब'आ लाबोदों ओइ आब' मेरला दंथारो नामा आइयो दा मोनायाव सिखा फाथां लानानै थांनोसै आङो ओरैबायदि गोथावखा आरोखि बियो गान्दा गंबो होनो जोङो ओइ नैबे बैग्रि माहाजोन आरोना अनजु ब्लगमोन दानाया अनजु बाजैसोखासै एसे औ बेनिबो चेनेल दं आरोना सापर्ट खालामहैनो हागोन ओमफ्राय लाइभआवबो लोगो मोनबाय थागोन आरो बेखौहाय आं बेवाइसो जायोलै खिन्थु आदसा मथा मथि मोजां आंथ' उन्दैनिफ्राय फैग्राखा नालाय ओमफ्राय मोजां मोनो आङो मानि थाखाय मोजां होनना बुङोब्ला ओरैहाय भारत भुटान बर्डाराव थानाय बाजार नालाय ओरैबायदि नेचारेल जायगा आरोना ससे थाङोब्लानो आउट अफ कान्ट्रि मोनो भुटान जायखौ जोङो भुटान होनो बेबायदि आरो ओमफ्राय ओरैबायदि नेचारेल जायगा दं हाजो हाला ने दा ओंखाम जाना लानोसै आङो नै मा दं ओरैबायदि अजस्त्र दं आरोना ओमफ्राय दावदै दं नै मैथाजों पापर बायदिसिना दालि जहल ओमफ्राय बेदरफ्राबो एभेलेबेल दं आरोना नै बेयावहाय संगासिनो दं ओमफ्राय नै आंना बिखुनजोफ्रा बेनो आरोना नै नायनानै लादो नै बेयाव संदों ओरैबायदि ओमफ्राय नैबे बिबोनांफोर बिबोनांफोर उन्दै ओमफ्राय सासेया लजिङाव दंहैयो बिजिनियावहाय ओमफ्राय नैबे बिबोनांफ्राबो फिअ फरायगासिनो दं आरोना ओमफ्राय दा मयथो लादों बिबोनांफ्रा लाथ'नाय जायाखै दा जानानै लाग्रोनायसै ओंखाम जाबाय नै जोंनिया मा जाखो गोथाव मा ओंख्रि जागासिनो दङ जोङो नै फिसाजोआ बेनो नै गोथाव दा मामि दा हा जाना होदे नायसाय नै अमा मेजेमजों जाब्रेनानै उन्दुनांलायबायसो नै बिदि जायोलै मानसियासो आंगायबाय जाबावगौमोन आरो बिबोनांफ्राबो गरमखायनो फांखासो लानांबाय नै ओमफ्राय नै आंथ' बेखौ बिराद जाखायो नालाय बानलु फिसाखौहाय आरोखि ना ओमफ्राय आं ओरैहाय लांनो बिबोनांखौ खाहोबाय आरोना नै ओरैबायदि खाबाय बिबोनाङा हरनोसै आरोना दा मैथाजों नाजों जायोब्ला ओरैबायदि उदै आलौलाय होहैनोसै आङो ओमफ्राय नै बिराद दं आरोना नै अयथासार मोनदों
नै नोंलाय जायोना जाया आंथ' जाखायो जायो दा बे बिबोनांफ्रा जोंना खैला मैला सेनियर कलेजाव फरायहैसिगोन आरोना जुनियरमोन सिगां ओमफ्राय दा सेनियराव थांबाय ओमफ्राय दा मोजां आरो स्कुला ना बिराद मोजां बयबो मोजां फरायगासिनो दङ दा बेयावनो फरायहैनायसै आंनाबो नैबे बिबोनाङा ओमफ्राय आं नैबे फानलुखौ लानानै थांसै आरो नै ओरैजोंबो दङ थिखोना प्लास्टिक लाबो प्लास्टिक ओरैबायदि जायो आङो ओमफ्राय फाननोबाबो ओरैबायदि नै एफादेरल' मोनो आरोना बाजारावहाय 10 थाखा खालायनि एफाल' होयो बेखौनो माने गुवार फेहेननानै फानो आरोना बेखायनो लांनो नागिरदों आङो ओमफ्राय नैबेबो गोथाव जानो मा होनो बेखौ मैथा सिख्ला ना मा होनो मैथा फुल आरोना जानो मोजांथार बेबो बेयावबो दं नै मेरला दं बानलु फिसाया आयु अयथासार हरै दंबावोसो उसुंजों ने एभेलेबेल दं आरोना गय बारि बे गयाखौ दासो गायगासिनो दं नै फिसा फिसानो वाव दाउसारि फिसाया नै दाउसारि फिसाया बाय आदार बिनाया नै औस हाबाय वा ओरै खालामला ओरै खालामो ओमफ्राय ओरै खालामला ओरै खालामो आरो इयो माने आदार बिनाया जेरैनो फिदिङो ओरैनो बियो आरोखि नै बाबा आखाइखौ होला आखाइखौ मल'ना एलायनो थोस डेन्जार गुवारलै खुगाया एलायनो आयु मल'नाया थोस